मिन्थिया हसिया जों फानदों जों मोनथिदों आरो जों रावखौबो बुरखाय बेबायदि प्रडाक्ट हैयाखै नङाना जोङो फैसा लानानै बेनो ओरैनो थगायनानै जोङो प्रडाक्ट हैदोंबा बै मानसिया जोंखौ होसोबोगौमोन माथो न'सिम होसोबोगौमोन माथो जोंखौहाय बयनावबो आङो आखाइ खबजोबबाय खर' गंग्लायै बे खोथाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामनो फैबाय मानो होनबा जोंनि बे प्रडाक्टआ ओरैबायदि सेल जागासिनो गोबां मानसियानो जागासिनो नाथाय जानाय मानसिफ्रा जेबो बुङाखै जायै मानसियासो रोनावलागासिनो दङ ससाइटिनि थाखाय मोजां नङा बे मोनसे सिंनिफ्राय जाबाय थानाय मोनसे जोंखौ सोबबाय थानाय लुवादसो जोंखौ बर' ससाइटिखौ बेनो फोजोबलांगोन जोंनि गामियावहाय स' नोंथांमोना स्मार्ट आरो बेनिफ्राय सेफ था आरो konjitaया मुलि फाननानै मानसिफोरखौ बुथारनो नागिरदों konjitaया थगाय फैसा जादों गोबां कमेन्ट गोबां भिडिअ नंगौ गासैजोंबो सिनायजानाय konjita बसुमतारी जोङो फेसबुकनि गेजेरजों नुखाबाय थायो बाजै konjitaखौ दा बिसोरो हौवा हिनजाव सानैजों ओरैबायदि नांलाय खमलायनि गेजेरजों बिसोरो एगेन्स्ट माने बेलेग जायगायाव जाना दोङो konjitaया मुलि फानो ओमफ्राय बिनि हासबेन्डआ न'आवनो थायो देलाय गथ' सानै दङ बिसोरा सासे बिसोरो गथ'खौ रानलायना लादों बेफोरबायदि आरोना माने गारलायनाय बायदि आरोना जेन बिसोरो फाथैलाय बिसिबाय न'खराव रुजुरुमै थालिया हौवा हिनजाव एगेन्स्ट बेफोरबायदि जानानै दोङो दे सानैबो दा गोबां भिडिअ फैगासिनो konjitaनि बागै दा बिनि सायाव आंबो मोनसे आपडेट हिसाबै लानानै फैबाय konjitaया मोनसे प्रडाक्ट हिसाबै अनलाइन मुलि फानथिङो नंगौ गोबां मानसिफोरा बुंदों मोजां गोबां मानसिफोरा बुंदों गाज्रि दा सोर सासेनिखौ फोथायगोन जोङो दा konjitaया मोनसे रिप्ले होदों सासे ब्रादारा बुंदोंमोन बिसोरनि कम्पानिफोराव बेफोरबायदि मुलि फाननाया जेबो लाइसेन्स गैया मा गैया जेबो बिसोरो रोङा मायानो मुलिनि बागै जेबो मोनथिया मुवानो बिसोरो फानथिंबाय दोङो मालाबा समाव मानसिया बे मुलिखौ जानानै माबा मोनसे जायोब्ला रिस्कखौ सोर लागोन ना konjitaया लागोन ना बिसोरजों थाफानाय कम्पानियाव ज' थाफानाय मानसिया बे रिस्कखौ लागोन बैफोरबायदि बुंदों मानसियाथ' जागासिनो दङ मुलिखौ नाथाय मालाबा समाव माबा मोनसे जायोब्ला बे रिक्सआ सोरनि थागोन konjitaनि थागोन बैफोरबायदि गोबां मानसिया कमेन्ट खालामदों आरो गोबां मानसिया भिडिअ बानायदों सासे ब्रादाराथ' बुंखादोंमोन बेफोरखौ जानला मानला फानगासिनो माबागासिनो मानसिफोरा नंगौ जोङो नुदों konjitaल' नङा सानैसो साथाम मानसि गोबाङानो दे आरोना माने मुलि फानदों आरोना दानि जुगावथ' माने इउटुबारफोराबो सोरबा दखनानि दखान होबाय सोरबा मुलि दखान होबाय थिग दोङो बिदि मावना जानांगो बर'फोरा माबा मोनसे नङा माबा मोनसे बेफोरबायदि मावना जानायाव आङो बिराद मोजां मोनो आंबो गोजोननाय मोनो नाथाय गावनि रोंगौथिखौ मावना जानायाव रावबो मुगैनाङा गावनि रोंगौथिखौ मावना जानायाव देखायनायाव रावबो मेगन देरलायनाङा दे लोगोफोर बर'फोरा बेफोरबायदि मावना जादों जोबोद मोजां साबायखर बावनांगो नाथाय एसे मोजां दे रोङैखौ मावनाङा रोंनायखौ माव आंनि बुंनाया बेसो नंगौना नङा लोगोफोर दा बेफोरबायदिनो konjitaखौ गोबां मानसिया बुंदों नोङो जेबो नलेज गैया मुलिनि बागै मा मुलिया मा टाइमाव जानांगौ बेफोरखौथ' नों मोनथिनांगौ नों जानला मोनला मुलिखौ फानबाय थानानै सोरबा मानसिया माबा मोनसे समाव माबा मोनसे जायोब्ला नों बेखौ मा खालामगोन बेफोरबायदि गोबां मानसिया बुंदों आरोना दा बेनिनो सायाव konjita सिस्टारा रिप्ले होदों नोंथांमोना नायनानै ला बिसोरनि कम्पानियाव माने बेफोरबायदि माबा टेक्स खालामखानाय दोङोनो फोरोंखानाय बा माबाखानाय बेफोरबायदि मोजां मोनसे प्रडाक्ट हिसाबै बुजायखानाय दोङोनो दा सासे ब्रादारा बेखौ बुंदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ नुदों जानांगौ फेसबुकआव दा बेनिनो सायाव konjita सिस्टारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायनानै ला ओमफ्राय बिनि हासबेन्डनि भिडिअखौबो होनोसै आङो बिनि हासबेन्डआबो भिडिअ बानायना होदों konjitaखौ गाज्रि बुंदों माने नंमारगौ सासे ब्रादार बुंनाया राइटआनो बे जेबो रोङा मुलिखौ थगाय फानगासिनो मानसिफोरखौ थगाय जागासिनो बैफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना दा बेनि सायाव आङो नोंथांमोननि सेराव होनो सानदों दा नोंथांमोना नागिरना लाबासो भिडिअखौ बुजि मोनगोन दे स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरलायदो थ' नोंथांमोना भिडिअखौ नागिरना लादो लोगोफोर थ' नागिरना ला खुलुमबाय रायजोफोर दायो नैबे फंबाया ससियेल मिडियायाव जोंनि कम्पानिनि बागै जोंनि प्रडाक्टनि बागै जोंनि टीमनि बागै ओरैबायदि नंखाय खोथा बुंदों ससियेल मिडियायावहाय भिडिअ लाबोदों एसे नोङो सानग्रोनांगौमोन फंबाय बेफोरबायदि बुंनो नाङा मिन्थिया हसिया जों फानदों जों मोनथिदों आरो जों रावखौबो बुरखाय बेबायदि प्रडाक्ट हैयाखै नङाना जोङो फैसा लानानै बेनो ओरैनो थगायनानै जोङो प्रडाक्ट हैदोंबा बै मानसिया जोंखौ होसोबोगौमोन माथो न'सिम होसोबोगौमोन माथो जोंखौहाय बयनावबो आङो
आखाइ खबजोब्बाय खर' गंग्लायै बे खोथाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामनो फैबाय मानो होनबा जोंनि बे प्रडाक्टआ ओरैबायदि सेल जागासिनो गोबां मानसियानो जागासिनो नाथाय जानाय मानसिफ्रा जेबो बुङाखै जायै मानसियासो रोनावलागासिनो दङ जोंनि कम्पानिया अलरेडि सार्टिफिकेट गोनांखा बेयाव जोङो मालाबाबो इलिगेल खामानि मावाखै बेयाव जों लिगेल खामानि मावगासिनो दङ आरो जोङो बे कम्पानियावहाय जोङो फाननायनि जोंहा टेक्स मोनो आरो बे कम्पानिया सार्टिफिकेट गैयासारा जों बेबायदि प्रडाक्टखौ फाननो हाया बे कम्पानियाव अलरेडि सार्टिफिकेट मोनखानाय जोंनि www.victaslifescience.com नोंथांमोना जुदि रिसार्च खालामाखैबा गुगोलाव थांनानै सार्च खालामनानै मिथिनानै लानो हागोन बे प्रडाक्टनि बागै आरो बे फंबाया बुंबावदों गामि गामि हाबनानै बिसिनि टिमा बुरखाय बुरखाय प्रडाक्ट फानदों होननानै जों माब्लाबाबो बुरखायाखै जाय मानसिया बे प्रडाक्टखौ लादों बायनानै जादों बेमार जानानै जादों बिसोरो गावनो निजे प्रुफ मोनदों रिजाल्टखौ मोनदों बिनि थाखायसो जोंखौहाय लेंहर बिसोरो प्रडाक्टखौ बिहरनानै जादों बेफोरबायदि अननानैहाय भिडिअखौ बानायनो नाङा मोनथिया हसिया फंबाय बे प्रडाक्टआ अलरेडि गभर्नमेन्टनिफ्राय सार्टिफिकेट मोनखानाय जोङो रावनिबो बेफोरबायदि गाज्रिनि थाखाय खामानि मावाखै आरो बे प्रडाक्टखौ जोङो गावनो जाय माबादोंना बे प्रडाक्टआव कम्पानियाव खामानि मावदों जोंनो गावनो इउज खालामगासिनो गावबा गाव गासिबो इउज खालामनानैसो बे प्रडाक्टखौहाय बयनोबो होदों बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो नाङा आरो रायजोफोर बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोनहा गिनो नाङा आरो कनफिउज जानो नाङा नोंथांमोनहा जाय जादों बिसोरो प्रुफखौ मोनखादों आरो रिजाल्टखौबो मोनखादों नङा होमबा आं बेखौनो बुंनो होननानैहाय भिडिअखौ लाबोनाय जाबाय फंबाया दायोदि खनजिता मोना मोनसे कम्पानियाव खामानि मावगासिनो दङ बे कम्पानिनि फारसे मा बुंदों बे फंबाया नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय बियो मा सनाव लन्च जायामोन ओमफ्राय दा मा सिस्टेम सोलिगोन आरो मारै मानसि सोलायनांगौ मालायनांगौ नै आं सिगाङावनो बुंखादोंमोन बे कम्पानिया मोजां नङा बे 6 मासनि बारा गोजौआव सोलिनाय नङा बिनि उनाव बे कम्पानिया खारगोन होननाय खोथाखौ बुङाखै दा नोंथांमोना नैबे फंबाया मा बुंदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय नायलांदो नोंथांमोना कनजिता बसुमतारीखौ मिथियो जानांगौ बयबो बिथाङाबो सासे बर'फोरनि मादावनो सासे इनफ्लुएन्सार होनजायो मानोना बिथांना बिराद फलोवार्स दं आरो बेखौ बयबो गामिनि मानसिफ्रा नायजोबो दा बियो माने मोनसे MLM स्किमाव हाबनानै दं दाखालि गुवाहाटीयावहाय बिसिनि मोनसे मिटिं जादोंमोन नोंथांमोननो साइड बाय साइड लागायनानै देखायलांगोन आरो बिथांमोना जे MLMनि एडभान्टेज डिसएडभान्टेजखौ आं नोंथांमोननो दाखालिनो मोनसे जोंनि स्किटआव खोन्थाखादोंमोन जे MLMआ माबायदि मानसि सानै जइन खालामनो थिननानै सासे फेमिलि एबा सासे इन्डिभिजुवेलि सासे मानसिनि लाइफखौ माबायदि बरबाद खालामलाङो दा बेखौ साइडआव दोनथ' नाथाय बिसोर जे प्रडाक्ट फानदों जे भिक्टास लाइफ साइन्सनि मेडिसिनफोर फानगासिनो दं बियो नोंथांमोन आं दिनै बेनि बारै खोन्थानो नागिरदों बियो 2023आवहाय फाउन्ड खालामजानाय आन्ध्र प्रदेशआवहाय माखासे मानसिफोरनि थ्रु आरो बेखौ MLM बिजनेसनि थ्रु डाइरेक्ट फानो आरोना मानसिफोरनाव थाङै स' दा नोंथांमोन आं बेखौनो खोन्थानो सानदों जे बे भिक्टास लाइफ साइन्सना बियो मेडिसिन फानो नाथाय बिनि मेडिसिना साप्लिमेन्टआवबो गोग्लैया एबा मेडिसिनावबो गोग्लैया मानोना बियो क्लिनिकली प्रुभन नङा आरो बेखौ FSSAI आबो माने सार्टिफाइड खालामाखै आरोना दा स' नोंथांमोनहा खोनाबाय जानो हागौ बे फंबाया जोंना मा बुंलांखो बेखौनो दा नोंथांमोनहा बुजिलायनानै एसे खामानिफोरखौ मावलायबानो जाबाय आरोखि सोरनि खामानिया मोजां सोरनि खामानिया गाज्रि बेखौनो बे बाथ्रानि गेजेराव बाथ्राखौ फोरमायहरनाय जाबाय आरोखि गोजोन्थों बिजनेसनि थ्रुसो लाइक ग्र' खालामो आरो बेयावहायनो बिसोर MLM खालामदों बे MLM खालामनायनि सायावबो बिसोर मा बुस्थुजों खालामदों MLMखौ मोनसे फेक मुलिजों जे मुलिखौ जोंनि दा गामियावहाय माखासे मानसिफ्रा खनजितानि थ्रु एबा माखासे बेबायदिनो माखासे बिराद सिन्डिकेट सलायगासिनो दं माखासे बर' सिख्लाफ्रा जाय माने हाबा जाखांनाय बिसोरो गामि थांनानै बुरिफोरखौ बुरखायदों मानसिफोरखौ बुरखायदों जइन जाहोदों बिसोरखौ मुलि फानहोदों आरो बिसोरखौनो फानहोग्रा बानायबावदों आरोना स' होमब्ला नोंथांमोन साननानै माबायदि स्केलावहाय दा जोंनि बर' गामियाव बेफोरबायदि एक्सपान्ड जागासिनो दं बे फार्स्ट आरो आंनि ओमफ्राय दा सेकेन्डलि होसोबोनायनि खोथा बुंदों बे कि लाइक बियो गावखौ बुंदों जि लाइक जुदि बे गाज्रि मोनबा मुलिया जोंखौथ' होसोबोसिगौमोन आरे आब' आं मोनसे खोथा बुंनि जुदि मुलि जाग्रायानो थांनानै थानाय नङाबा नोंखौ मारै होसोबोनांगौ दा बे जाबाय थागोन फार्स्टलि एसे रिएक्सन मोनगोन जे मोखाङाव फुनबा जेरै सारफेस मोनसे क्रिम फैयो हिन्जावफोरनि थाखाय बुरिफोरनि थाखाय नानेखाया खारहोनो थाखाय बेयो मा खालामो मोदोमखौ माने फुरखौ होयो फुरखौ होनानै जे सिंनि मोनसे आउटार लेयार थायो बेखौसो माने एक्सपज खालामो ओमफ्राय स्किना बिराद थिन जायो दा बिदिनो मोखांनि बिदि जे बुस्थुआ फुनजाथावा बेफोरबायदि केमिकेल लगायनाय दं बेयावहाय बे भिक्टास साइन्सनि जे प्रडाक्टसफोर दं मोखांनियानो जाथों किडनिनियानो जाथों एबा माबानियानो जाथों अब्ला नोंथांमोन बेफोरखौ बाहायबाय थायोबा सासे मानसिया बेसेबां गोबाव थांनानै थानांगौ बेखौनो नोंथांमोननो खोन्थादों आङो ओमफ्राय थार्डलि खोथा सेल गावसोर होनदों जागासिनो दं गामिनि मानसिफ्रा बिहरगासिनो आरो मानो बिहरा जानो
नोंथाङाबो सासे इनफ्लुएन्सार नोंथांनि खोथा खोनासंनानै गामिनि जे बुरिफोर दं बेथ' नोंथांखौ मोजांखौनो सानखागोन नों 40,000 केरि खालामो जों 3,000बो केरि खालामा होमबा नों साननानै नाय जों 3,000 केरि खालामियानो मोनसे 3,000 जन मानसिखौ इनफ्लुएन्स खालामनानै जों जोंनिथिं लाबोनो हादों अब्ला 40,000 जन मानसिखौहाय नोंथाङा लाबोदों अब्ला बेनिफ्राय जुदि 10%आबो नोंथांखौ एसे सिरियासलि लानानै नायमारोबा अब्ला बिसोर मानो बिहरा जानांगौ नोंथांनिफ्राय बेखौ साननानै नाय नोंहाथ' एसे इनफ्लुएन्सार जानानै एसेथ' डिउटि थानांगौ नों मोजां एसे खामानि मावबानो मोजां भिडिअ बानायबानो नों फैसा मोनखायो फेसबुकनिफ्राय इउटिउबनिफ्राय मोनगोन नों ब्रेन्ड कलेबरेसन मोनगोन नाथाय मा खालामगासिनो बिथाङा मोनसे MLM बिजनेस जे अलरेडि बिराद गाज्रि साप्लिमेन्ट फानगासिनो दं साप्लिमेन्टबो होननो लाजाबावा नोंथांमोन बेफोरबायदि मुलिया ओमफ्राय दा नै फोर्थलि सार्टिफिकेट होनदों गभर्नमेन्ट सार्टिफिकेट मोनजोबनाय आंनो एक्जेक्टआ आं दा गभर्नमेन्ट अफ आसाम एबा जोंनि कलेजनि इन्जिनियारिं कलेजनि जे सार्टिफिकेट्सफोर स्टेम्प लागायोना बेखौ आं अबेबा दखानावहाय बानायनो हायो दानि जुगा ओरैबायदि जुग जेरावहाय आङो मोनसे फेक सार्टिफिकेट एबा फेक स्टेम्प बानायनो थाखाय जेबो नाङा मोनसे आं नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानि जेब्ला नोंथाङा गावनि जेबो प्रफाइल थाया अब्ला विकिपिडियायाव थांनानै एसे फैसा होनानै नोंनि बारै लिरहोनो हायो बेवहाय अब्ला एसे क्रेडिबिलिटि जागोन साप'ज आंनि नामा दा देश ना आं आंनि बारैहाय सोरखौबा लिरहोनो थिनबाय थार्ड पार्टिनो फैसा होनानै आंनि बारै बिदि लिर अब्ला बियो विकिपिडियायाव थांनानै बिदि मोनसे मोजां आंनि नाम बानायगोन वेबसाइट लिरगोन दा बिदिनो बे मोनसे आंनि गुगोलाव नाम होबाथाय एकदम फैबाय बिथाङा बिदि सासे डक्टर एबा इन्जिनियार बिदि होननानै स' बेफोरबायदि खालामनो थाखाय दानि जुगाव जेबो नाङा एसे एनै फैसा नांगौ एसे एनै लेनदेन नांगौ आरो एसे एनै नलेज एबाउट ससियेल मिडिया नांगौ एबा गुगोलनि बारै एसे इनफरमेसन नांगौ स' बेनो आरोना ओमफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानबावदों जे नोंथांमोना बिदि मोनसे खामानि मावगासिनो दं गामियाव थांनानै जे बुरिफोरखौहाय बेफोरबायदियावहाय गोग्लैहोगासिनो अलरेडि गामिनि मानसिफोरनि माइन्डखौ मिन्थिखायो जे बिसोर डक्टरनि खोथा लानो नागिरा अजानाव थांबाय थायो ओमफ्राय बेवहायनो बिसोर गोदान फैगोन नै मादै जोंहानिखौ जानानै मोजां जादों आनै जोंहानिखौ जानानै मोजां जादों जोंनि न' खाथिनिया मोजां जादों नोंसोर बेसेबां बुरखायबावनो आं मेरला एग्जाम्पल होनो हायो नोंथांमोन मेरला एग्जाम्पल मैयाहाय जोंनाव बिराद कमेन्ट्स फैदों मैया जोंनि भिडिअआवहाय जे आं बिदि MLM बिजनेसाव हाबनानै बिदि गोमाखांदों मोनसे कमेन्ट लागायना होजोबगोन आं नोंथांमोन जुदि आंखौ बिसास खालामाबा आरो नोंथांमोनाथ' एसेबाबो स्मार्टखा स' आं आब' खनजिताखौ मोनसे खोथा बुंबावो नोंथाङा आंथ' दा एथ' बुरजा प्रुफ होबाय नोंथांनि सिगाङाव नोंथाङा मोनसे प्रुफ मोननै प्रुफ एबा मोनथाम प्रुफ जायखिया प्रुफ होनानै देखाय आंनो होनबानो आं भिडिअखौ टेकडाउन खालामजोबगोन बे MLM बिजनेसा मालाबाबो मोनसे बर' ससाइटिनि थाखाय मोजां नङा बे मोनसे सिंनिफ्राय जाबाय थानाय मोनसे जोंखौ सोबबाय थानाय लुवादसो जोंखौ बर' ससाइटिखौ बेनो फोजोबलांगोन जोंनि गामियावहाय स' नोंथांमोना स्मार्ट आरो बेनिफ्राय सेफ था आरो